गाइसमोन संकस फैया माबायदि मोनदों? गारि गैया ना? मोजां मालाय लांग्रा बेनो नै हनै दैया देखायलाय मा मा आइटेम दं बे दै गासिबो सावमिन गोजा बैयाव हनै सावमिन दंलाजोबो सिख्लाफोर गोजा ओरैहाय जोंना बालन्दा ग्रुपसो रायजोफोर बालन्दा ग्रुप बालन्दाफोर गोजाखा बाइकआबो न'आव गारबाय आरो ना बै बादिनाव संकस नामा बियो आइटेमा नुबाय दा आइटेमा एसे देखायना आइटेमा दा फैना माबायदि मोनदों संकसआव फैना माबायदि मोनदों जोबोर मोजां मोनदों मोजां ना माइसाब संकस माबायदि मोनदों हा मोजां दा मोजां खबर सबर संकस दैनो बियो नै नायनानै लादो संकस दैया नै गोमोजों बिदिनो हांसो गुमैया जाबाय नालाय रा दङना बारजोंबाय आरोना नै होमबा संकस दै बारहैनाय जों गाइसमोन बेदा आखायाव गस्ला गामसा गाननानै गाइस दै बारना माबायदि मोनदों दै बारना माबायदि मोनदों आयौ बरफनिफ्रायबो गुसुसिन फाग्लासो दैया दैया बैनिफ्राय फैनाय ना गिबि औ हाजोनिफ्राय फैनाय ना भुटाननिफ्राय औ दे भुटाननिफ्राय फैनाय हो ओरैहाय गोसोखौ दै थान्दा मोना माबायदि मोनदों आयौ बुंनो हाला बुंस'नो हाला बुंस'नो हाला ना सान्थिनो फुरा सान्थिफ्रा आच्छा ओइ माथो फाग गोदैयो गोदोगोन बाला गोजानाया दैया हरैयाव बारगासिनो दं नै जोंनि बालन्दा ग्रुपनो बियो बालन्दा ग्रुप नो माथो गोदैयोरा गयदा बोरै जाखो बारनो हाला दैया आयौ ओइ गोमो बोरै जादों बारनानैहाय आयौ मबाइला गवाखैथ' बारखांबाय नै दैखौहाय जोंनि ग्रुप बे गोदोजों माथो बालायावहाय गोदोजों माने आयौ ओइ गयदा माबायदि मोनदों गिदिराव दुगैनांगौ बाहाय जाग्राखौ दिन्थिफैदो जाग्राखौ जाग्रा मा बेयाव दुगैयोबा बे मालखौ दोनजाना बैयाव दुगैबा मालखौ ओरैसो लांनांगौ बेखौ बेनो ने मालफ्रा जोंना बेनो नै जों उइस्कि लोङा जों बेनो गयदा लोंनाय दोङो उइस्कि ना दुगैग्रा बेनो नै मायदि जागोन गोदै जागोन दा थाबा दागारखा जाबना दोनफिनखा 1 2 3 go Đang nhìn thoải mái Cứ vậy à? Cứ vậy nhé. Chán chứ bắt đầu chạy chơi. Ba là phụ khen nè. Không thấy á? Ba là cái gì xíu ấy.